Maharaj ini juga जों दिनै त्रिपुरा थानाय जों खायसे प्रेस कनफारेन्स खायगा आरो जोंनि कक सानाय अरुण देवर्मा बयगन एडभोकेट आंनि लोगोसे खायसे दङ जोंनि सिनियर लिडार मिस्टार श्रीराम देवर्मा ते जत चैनल न आंनि पुला जवानि चुबाय এবং যে খানাই তগনাই বরং বাং त्रिपुरानि हास्टेनि बर' रंनो आंनि कर'ना भाइरासनि बिथिंखै आं जतन पुला चुबाय याफारो कक हुंखे अबसे आंथ' कक गोबां थागला जेहेतु अरुण बाबु समस्त डिसकास खायगा शुधु अबन जों मुया जानाय बाय मुया जानाय दिनै बरक दिनै हानि बरक मिजोरामनि जे रियां शरणार्थी आं किजा कक साजिनाय बरक 23टा बছর बेलाय बिभ्रांत अंखा बरन 23टा बছর त्रिपुरा हावतनि हास्तेव किन्तु बरन इत्याथाय शिक्षा समस्त किछु कमाय थामायखा जेराय खानाय जत शिक्षाव कमाखा आबनि शर्तेव बरं मिजोराम थांलिया त्रिपुरा हास्तेव तंसिनाय दिनै दाबि खायगा अबनि परे गभर्नमेंट अफ इंडिया यासाखा तारपरे त्रिपुरा सरकार मिजोराम सरकार एवं गभर्नमेंट अफ त्रिपुरा तुयै बरक त्रिपुरा सेटल खायनाय इनि कक रजाक कक बरिखा बरन बोसोरखाय बांनाय अ जागानि समस्त परिमाण बिमानि शर्ते दिनै अरु अखिजा चिन बुबागारा अतंग थानी चिनि बरक मुया जानाय सिकाम मिजोराम नि बरक उंगै अथच बरक मिजोरामनि बरक या अथच त्रिपुरानि जाम्पु हिलनि चिनि मिजो ताकुर बरन कुनु सेजामान कगया दिनै मिजोरामनि जे रियां फिरकनाय रक बक त्रिपुरा हास्तेनि बरक थांते थांते थाङै मिजोरामाव सेटेलगा मिजोरामनि सेटेलनि बरक तङै मैया फिरक फैगा आ जागाव दिनै गभर्नमेंट अफ त्रिपुरा गभर्नमेंट अफ मिजोराम गभर्नमेंट अफ इंडियन सेटल खालायरिका बरनो हा बागनाय हा तन्नानै आजागाव बरक दिनै हांगार स्ट्राइक सिटिंग डेमनस्ट्रेशन एवं नागरिक मंच नि आरनि जारा फातानि फायनाय बरक रंनो सहयोगिता खायै बरक जेगाने दिनै हांगार स्ट्राइका आसुमानि आबो आं मिजो ताकु रंनो मिजि शिक्षित समाज न आं कयो जे जों मुया जानाय बाय मुया जानाय जों वा सुना नांनाय बन गभर्नमेंट अफ त्रिपुरा बंग तरिना नायखा मातनि नाय आबो नरवा सुदि आबोनि बागै दिनै गभर्नमेंट अफ त्रिपुरा नों जखन जेखायफानो निनि कंगो दङ निनि कंट्रोल दङ हा नों जेखायफानो आरो जाम्पु हिलनि जारा शिक्षित मिजोरामनो आं आंनि आन्तरिक भावे आंनि बोखानिङै आं दाबो कबगौ जे बरक नरनि हानि मिजो हारामनि हानि फायै जोंनो जेखाने त्रिपुरा राज्योआव त्रिपुरा हास्तेव हा बागना हेनि जङै थानि नरक आरता केबेंदि आ केबें मानि न उथाबदि हेनै आनि कबं इनारगैनो कक थानि सामाने अरन मुथाका जतन हामबाय खानाय तंनाय र नरक वासुदि गभर्नमेंट अफ त्रिपुरा न कबगदि आसुनो क ini ojaro sini ikramo thani minai kaisa press meet ni somprodak mani ho sini advocate group deborma bo gobang ma kok na sai khnaraka sini tam tam oi issue tabuni je burning issue mo teinai o jaga wa nga se ko gobang sana thangya tam ke ba bo jehetu sai kok bai sakaba abo kisa chin boro hoijoba keba apna point na kecha khaimaliya na kok boro bai sana thangka mudda kok ora thite issue no phayo uilani je issue ke abo je chini hastewo je recently bisi balugya ko TPSC bai kokokjak Forest Department ni threat to TPSC ni lang thangtu sebobot lang mani jagawo ST ro ni je reservation to mani
रिजर्वेशन मानी जागलिया तम निहिबा अम नियम दङ रुस्टार अनुजायै फानंथों जेबो फानंथों सिनि एसटी दंनि जे पार्सेंटेज सिंमाना दङ आबो इंगिया नट ओनलि आरो सिमिया ताबुक जे गभर्नमेंट फैगो आगिनि जे गोजाम सरकार बामफानि समयनि हायनो ताबो कलेज इउनिभार्सिटी रावबो फोरोंनाय दंनि जे एसटी दंनि कोटा दंमोनि आ कोटाराव ठीक ठीक भाबे फिलआप खालामजाया आबो सुंदुबै दं आबन बिसिङाव दिनैसिनि जे स्पोक्स पार्सन सानाव थानायाव अबजेना ठीक ठीक भाबे अब कमप्लिट खालामथों एबं अनुष्ठान मते नंथों आबन साननानै मोनि इनके गभर्नमेंट बहायनो कक सिमिरुआ कक नारगिया आबो सिंतिनि कागजे कलमे सिमिया प्रेक्टिकल सिनि आई विटनेस जों आबो नुबाय दं द्वितीयत ताबो जे मिजोरामनि फाइनेराव बरके बया ग्रुप फान हुंदे रियां फान हुंदे बरनि बिरुद्धे मिजो कन्वेंशन नि लीडर तायारनि कांचनपुरनि नागरिक मंचराव बरक जो थाबा बेताबो जे आंदोलन खायतमनि आई इशू के तम मले अबुरु रंग तथा रियां रंग आ एलाकाओ कोनो सेटलमेंट बा रिहेबिलिटेशन तार थों नैनाय बरक खायो अब एक्चुअली अब ठीक गया जेखाने सिनि कमिटिनि चेयरमैन का सिनि बुबाग्रा महाराजा प्रदीप किशोर देवबर्मा ताई और फोर्थ कर्नर चुक्तिंगो बबा सेंट्रल गवर्नमेंट मिजोराम स्टेट गवर्नमेंट त्रिपुरा स्टेट गवर्नमेंट ताई महाराजा और चारटा दलते ने फोर्थ कर्नर अलरेडी न साइनिंग का एग्रीमेंट का माखासे ट्रिटी है काजै ओ जागाव बंगारा तारबि माने अब कुन मते ओ ट्रिटी मते अब ठीक गया काजै जों दिनै और साना नायो मिजोराम जे किफनि फाइनेराव अब्रु फान हंदि रियां फान हंदि बरक त्रिपुरानि बरक बरंनि अधिकार दङ त्रिपुरा राज्य तमानि अब गभर्नमेंटनि बेपारटाबो गभर्नमेंट कांचनपुर दारनाय जाम्पु हिल दारनाय ताई साकान सेमना दारनाय बा कांचनपुर एरिया निबो जागारनाय एरिया अब संपूर्ण गभर्नमेंटनि बेपार ओ जागाव सिनि और जे मिजो कन्वेंशन जे लीडर पाचुआ ताई नागरिक मंच रंनि दल बा हेगे खायलेमेन अब आंखा खायो ओ त्रिपुरा जो जे शांति शृंखला ननि अब कायसा बेगात थांनाय मानो ते कायसा कखनगांगे सिनि स्पोक्स पार्सन सालांगा जे ओ सिचुएशन जेखाने बरक उथुमै मैया आ जागो बरक बाहायके अमति डेमोन्स्ट्रेशन खायदों अब कायसा सिनि बुखावबो कायसा सुमुं दंगो काजै स्टेट गवर्नमेंट ओ बेपार इमिडिएटली कायसा पदक्षेप नाथों आबोनो सुंखयो ताई जों आबोनो नायो जे त्रिपुरा राज्यनि पीसफुल हार्मनी ट्रांक्विलिटी अब गोबां बजायना रखजाथों ताई पाइथागो जों आबोनो दिनै नुजाखाजे त्रिपुरा राज्योआव जे कोविड-19 ओ भाइरास न तैनाय सिन त्रिपुरायाव जेबाबे चलि दङ लकडाउन नङै दङ ओ जागाव जों आबोनो हामबायनो मोसङो जारा सिनि फ्रेंड प्रेस मीडिया रो डॉक्टर नर्सेस ताई जरा सैनिटाइजेशन जे दंनाय रो इवेन ओ जागाव केबो मुंफैया बेंकनि बरबो साराथा दिन बेंक दंनाय रांरिनि बेपार बरफ खालाय दङ ताई बरना विशेष भावे सिनि ओ त्रिपुरा मथानिङै दंनां हामबायनो मोसङो ताई आबोनो सिनि कायसा साख्लै मुङाबोनो जाते खाय ओ राज्यनि सरकार राज्य सरकार आईपीएफटी ताई बीजेपी ओ सरकार अमरना जाते मकल कायथों ताई अमर मकल कायमे सिमिया इमिडिएट बिनि एक्शन नाथों पदक्षेप नाथों अबन सिनि थिनि बक्तव्य हामबाय बक्तव्य सुमु देलामुराव जे कक तुमथुमनाय जे चपलक जागमाने त्रिपुरा मथाबो मकलतिना हार जों जे कक तुमथुमनाय दङ बर' जारा बांगाखौ बायके फोर स्टम्प हनजागो बंनि ऊपर आक्रमण खालामना किंबा जे केब नफानो आक्रमण खालामना के सोंदों जोंहाबो निनाखायो अब आइन श्रृंखलानि जिनियाबो दिसायना मानाबो ठीक गया आइन श्रृंखलानि बागै राज्य सरकार दङ पुलिस प्रशासन दङ बरं नायनाय काजै
sini সাংবাদিক রাখক সঙ্গ কক থুমনাই রাখক সঙ্গ যদি কেব ফিজিক্যালি হ্যারাসমেন্ট বা এসাল্ট আইটেম হাঁকা আবনো